बांग्लादेश नि सिरामुइ तुइ फैमान हंगांगाय दिनि ओ जागा पिनाकनाथ चंग अनुपनाथ चंग जे जागाव आसुक जे बरफ बुइ बुथार किमानि तांगि एरेस्ट खालायमाया जों दिनि नि साल चिनि बागै अर फ्लेग कसम नुखा साल कसमनि साल नि सैमानो ताम बागै जरा जराव जों मा सुंगु जरा जराव मा सुंगु बिया चिनि असुंमुं जों जेबुर सुंगांगांगाय आफुरु हंगांगाय जों साम्प्रदायिक जागौ ताम बागै साम्प्रदायिक जों साम्प्रदायिक खालायाब्ले हाया दिबा जों खालायगाय साम्प्रदायिक बरक खालायगाय तामोदायिक अ जागाव कक हंगाय हायसि अ त्रिपुरा हावो अ भारत हावो तामो आइन एबा रायदा एबा केरं तामो दफानि बागै गायनिखे सनामजाक दतं दिनि बेलायखेनो चिनि खादु अ दिनिनि साल 8 तारिख जानुवारि ताम बागै जों कसम साल नै मा पालाय लेखा आबनि कक हंगाय थांनाय आबनि सिगांबो आबहाय घटना अंखा आगुलियो जेफ्रुस सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल नो केबेंगै आन्दोलन खालायनो थांतनि तामुकबो ससियेल मिडिया कुप्लुं जों नुगै दङ बोसोरके बुजाक्का बोसोरके तगजाक्का आबनि योगुलो हिलायका जों दिनि आंगमनो साना मुसुं केबल पार्टिनो केबेंना मुसुंया सिगांगो जों बायजों दाबो खालि माजरा बेलायमां न आसुक बिसि फायका फिया जिनि अयाजि थाइब्रनि गोबां दाबो बसलाय जागिया हाया दिबा थांनो सालायगा नं पार्टी ताम खैमांखा दाबो ते दसा फायसा सावन नं पार्टी ताम खैका जिनि बदल फायदि जिनि बदल फायाखै निनि रेशन कार्ड बाद निनि जब कार्ड बाद निनि सामुं बाद निनि लेफ्टिन बाद ओ दफारक जिनि अ हासि कमावि थाखाय लेफ्टिन नक माने नों बर' तांनाय निनि अ तंथाय हासि कमावि थाखाय नों नक माने बर' तांनाय निनि अ तंथाय सि कमावि थाखाय नों जब कार्ड माने बर' थाङै सामुं तांनाय हाया दिबा आबनि बागैसो जों वान सुखथाय थानाय 2019 नि जानुवारि दिनिनि हाय साल जरावो जिरानिया माधव बारिवो जे आंदोलन अब केबुनि बिरुद्धे कोनो जातिनि बिरुद्धे कोनो पार्टीनि बिरुद्धे बा कोनो धर्मनि बिरुद्धे आंदोलन या हाया दिबा सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल नि एगेन्स्ट आंदोलन खालायमानसि आंदोलन तामनि बागै सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल ताबुक सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट एक्ट नगै थांका बिल पास खालायगांगांखाय तामुंनाय फातार हानि पाकिस्तान अफगानिस्तान बांग्लादेश नि फायै अर दंगै माननाय बेखायनो नि नक खुंसा तंमानि वन नंसे बिहित बसा मा फातै तंमानि तंकेसेबो अ जागा फायै नगराय दावैरि फायने अरन तंसु छिनै गाय नों आबनो गसि नाहाय दा मानबा नाहाय मैयाब्ले आबनि बागै न सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट बिल नि एगेन्स्ट जों सभा खालायनो थांमानि जिनि दफारक अ जिनि तिप्रा दफारक आरो केबल पार्टी बदल मथा धर्म हनि तरजगै थांमानिया अ दफानि अ हानि रक्षानि बागै थांलायमानि हिया तामुंखा 48 घन्टा पर्यन्त नासिङि मैया जिनि साकावो गुल्ली खालायजाखा दिनै आं साय कक सावां ताताल ककनो सावै माया आं बायथांबो आजरावो गोबां मा बरंनो सामा खालायका 25 बছর दुर्नीति फारि सोलायनाय लायगोना चलो पाल्टाय हिनाय लायगोना चलो पाल्टाय हिन कांकाय सिगला सिगली रग स्मार्टफोन माननाय 10,323 जन रग बर' मिनियाय माननाय गोदालके चाकरि माननाय 7 पे कमिशन माननाय चाकरे पद माननाय थाका दिनै गोबां मा एप्लय रग आबनो हामजगै बुद्धि लायनायखा आव चलो पाल्टाय हिनाय आं बायथांबो पाल्टाय माने जागा हिनका तातालको साय आं बुइहाय उबै कक थांनो साव नंखानि दिनै 48 करमसरानि जे एमएलए बरन गोनां दिबाचन्द्र रांखल बिनि फार्स्ट प्रपोजर आं बायथां तमानि क्या जेफ्रु सरकार पाल्टाय मा लगे लगे चलो पाल्टाय इनि सरकार पाल्टाय क्या आमुंखा सिगांगो उते दलसानि जरावो बुजाखा तगजाखा हेलमेट बाइके बुजाखाब्ला आगुलिवो मुइतो तबायना बले चलो पाल्टाय इनि सलायरि माने आमुंखा चलो गुल्ली खा इनि से गुल्ली माचा लाया से खाखालाबो के बाहायके आंगारा तंनाय बाहायके आंगो पार्टीनो तरजगै तंनाय बाहायके बदलनो तरजगै तंनाय बाहायके दफानो आमथानो तरजगै तंनाय नो हाय दिबा जेफ्रु जों नायनायदि आजरावो जिरानिया माधवबारि आन्दोलन
48 घंटा सिलाइयाखौ 24 घंटा सिलाइयाखौ सरकारनि तरफ থেকে गुल्ली अर्डार रिवि जाखा गणतांत्रिक भावे जे आंदोलन खालायनो थांथिनि 24 घंटानि बिसिङावनो गुल्ली खालायका दिनै केबो याखौ गुल्ली नांजाक केबो बिसमा गुल्ली नांजाक सरकारनि तरफ থেকে बरनो बुसुक सुबासो खालायजाखा केबो साविदेमान या दिनै अकक जों सागांगै जोंखै साम्प्रदायिक हिंजागौ बरखै साम्प्रदायिक खायसेनि खायसे साम्प्रदायिक हिंजागिया आबो बबहाय दं कांचनपुर पानीसागर कायसा अबैध संगठन उग्रवादी संगठन नागरिक सुरक्षा मंच मिजु कन्वेंशन हनै जे भारतीय आईन 146 द्वारा आईन रिजार्टमान यागुलो जे ताबुक कोविड नि पेंडेमिक रूल चलितंगु जे जागाव गेदारिं निमैया आजरावबो बरक गेदारिं गे आंदोलन खालायतंगु सरकार बियांगो ओ तिनि दफानि नेता कतर कतर जों बायजों सेजालायने र नर आफुरु बियांगो जों बायजों गाय महाराज जेफोर पुइला जाति उलो पार्टी हिमानि आबनो सेजाजागलाया हाय दिबा गोबां मानो नुखां गोबां मा नेता मंत्री एमएलए मिनिस्टार एमपी गोसाम एमपी कताल एमपी हयता आरम्भ खायै सेजा लायखा चिकन चिकन नेतार पर्यन्त प्रेस मिट खालायलाय सालायखा पुइला जाति उलो पार्टी हिमानि आबो ताम आबो जातिगत कक्षि बले हाय दा बिया जेफुरु बरक सावो आमरा बांगालीको जिंदाबाद अनि चिरिक लायो जेफुरु ड्रेस कैसे कानलायो काउबय टुपी थुपुई पुलिस हाय ड्रेस कानै लाथा दै आंदोलन खायो आमरा बांगालीको जिंदाबाद पुरो आं बरनो सेजाया बरकनि अधिकारनि बागै बरक आंदोलन खालायो बिया बरक खायमानि इंकाय तांनि साम्प्रदायिकनिया जों पुइला जाति उलट पार्टी बागै तांनि साम्प्रदायिक नानिबा पुइला बानि जातिनि ककनो नांमा साग्राने बले हाय दिबा जातिनि कक थानानि सिगांनि गामियाम जानि कक नों वान सुग्रादि दिनि निनि नक नुखंगानावो कायसा पान्दा सभा खलायनानि हिंगाय जाति गुस्ति हाजार हाजार दंबाय जतनो नि हिंजि मांगराया फियानि नक्सा नगारिनो सागे निहिनि मा संग्राव आं ओ ताकु ओ काका ओ मामा आनि नगो नुसुकनि कायले पान्दा ओ दिनि बान्ते पान्दा नर किसा फाइजबादि जुबा सुखलाय बेजादि नक्सा नगारिनि ककनो सिमा सागराव हिंगाय आं तांगियानि गामिनि ककनो आं साया तंनाय तांगियानि दफानि ककनो आं सगां वानसुगिया तंनाय गुबुननि दफाले फायै उ आइ सिलटर बु आंजि सिरगि थांबायो बसि प्रमाण रिउइ थांगौ जे आं सिलतनि बसासे जियोग्राफिकल नों मैप नायनायदि अ सिलत बजागाव इंडिया हाउ दिबा आबो बांलादेशनि सिलत जिबले उ आइ सिलटर बु आं साइ थांबायो चिरिगै नागरिक सुरक्षा मंच साल ब्रुनो फेसबुक रगो पोस्ट खालाय दंगो पेज रगो पोस्ट खालाय दंगो बसाकनि से बखरक टुकरा खायरिनाय जिनि दफानो साल ब्रुनो उग्रवादी संगठन हनो लेंटा राजा हनो लेंटा पार्टी हनो मुखथिन राजा हनो ट्राइबल हनि बेंगायो उपजाति हनि बेंगायो हायबनो सिसं कम्प्रोमाइज खाय दं खुबले आफुरबोदा जोंनो साम्प्रदायिक हिंसिनाय जे आंदोलन दिनैनि हाय साल जराव जों खासमै खायगै जों दिनै फ्लेग कसम दैलायै खालायलाय दंलायो जे जिरानिया माधव बारिव आंदोलन खालायनो थांदिनि गुल्ली कबजाखा बिया जे उग्रवादी संगठन नागरिक सुरक्षा मंच ताई मिजु कन्वेंशन रक 144 द्वारा आईन छबाय 10 दिन 12 दिन आंदोलन खालायबाय माने यागुलो प्लानिंग खायै आंला साव प्लानिंग खायै श्रीकांत दास न बुथारै खिबिका बरक न बुथारका तैसा बरक न थामजे फनुगै जिनि बिश्वजित देबबर्मान बुइ बुथारै खिबिका हाय दिबा आईन बंग खलायका पुइला 1 नम्बर आबनि यागुलो बरक बुइ बुथारै खिबिका आबु बुद जोंनो साम्प्रदायिक हिनाय जे बुइ बुथारमानिबो भिडियो फुटेज दंगो प्रमाण दंगो दिसे बरके एरेस्ट खालायमैयाखौ साजक घटना किडनेप खालायथांगा आनि सामा बायसे राज्य सरकारनि तरफ থেকে बांग्लादेशनि सिरामुइ तुइ फायमान हमगांगाय दिनि अ जागा पिनाकनाथ चंग अनुपनाथ चंग जे जागाव आसुक जे बरक बुइ बुथार किमानि तांगि एरेस्ट खालायमैया